गिबि गिबियावनो नोंथांमोन निउस पर्टेल गासैनिसिमबो आंनि साबायखर बावनाय थाबाय। नोंथांमोनखौ जोंनि आहम बोराइ बाथौ इंराजि फरायसालियाव बरायनाय जाबाय। गिबि गिबियावनो दा थारैनो दिनै जोङो बोसोरफ्रामबो जिहेथु फरायसालियाव फरायसालिखौ लानानै जायफोर फरायसुला फरायसुलिया मेट्रिक आनजादाव स्टार बा डिस्टिंसन बा बिदिनो फार्स्ट डिभिजन लेटार मोननानै बे फरायसालिनि मुंखौ लाबो, बिथांमोनखौ बोसोरफ्रामबो बे रिजाल्ट होखांनायनि उनाव जों बिथांमोननो मान बावनाय जायो। लोगोसे जायफोर क्लास 10 बा 10 थाखो बा 9 थाखो बिदिनो फरायसुला फरायसुलिखौ जाहाथे बिथांमोन जायफोरा मोजां नाम्बार मोननानै बा लेटार मार्क मोननानै बा स्टार मार्क मोननानै बा फार्स्ट डिभिजन मोननानै जाहाथे बिथांमोननि बे फंनैसो बाथ्राखौ मिथिनो हायो, जाहाथे बिथांमोना माबायदि फरायदोंमोन, बोरैहाय फरायना बबे बबेयाव लेटार मोनदों, बेफोरबायदि। थ' बेफोर बिथिंखौ नोजोर बोनानै जोङो जायफोर फरायसुला फरायसुलिया सेथि थाखो आरो स्टार लेटार मोननानै जों फरायसालिनि मुं लाबोदों, बिथांमोननि बिमा बिफा बा दिथागिरिखौबो जोङो हांख्रायहरनाय जादों। लोगोसे आर'नाइजों जों फाइलजों मान बावदों। लोगोसे जोङो जोंनि उथिफुनाय जायफोर फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौबो जाहाथे मोनसे लामाजों आरो बिथांमोननि सायाव साबसिन खालामनो हायो, बेखौ जोङो बे मेलनि गेजेरजों जों जिहेथु जोंनि गभार्निं बडि, स्कुलनि स्कुल मेनेजिं कमिटिनि बिथां मेम्बार्सफोर, लोगोसे जोंनि दिथागिरि, जोंनि गारजेनफोर, बिथांमोननिफ्राय जों माखासे बोसोन गोसा बिबुंथि लानाय, लोगोसे जाहाथे इयुनाव जों बोरै साबसिन खालामनो हागोन, बेखौ जोङो बे मेलनि मेन थांखिया बेनो। आरो जोंनि फरायसालिनिफ्राय 29सा सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हादों। बेनि गेजेराव स्टार मोनदों 7 जन आरो लेटार मोननायदों गोबाङैनो। जोंहा एडभान्स मेथ्सआव 97 मोननो हादों, हाइस्ट टु हाइस्ट। थिग बेदिनो ससियेलावबो 97 मोनदों सासे हाइस्ट जोंनि फरायसालि मादाव। बेबायदि इंराजियावबो 97 मोनदों फराय माबायाव लेटार मार्क। थ' बिदिनो गुबुन गुबुन साबजेक्टफोरावबो लेटार दङ, 88, 89, 90, 93 बेफोरबायदि। आरो गासै लेटारखौ जों सानोबा मथा मथि गासै लेटार प्लास खालामोबा जोंनि फरायसालियाव मथा मथि 100नि बारा लेटार मोनदों होननानै जों सानना लानो हायो। आरो जिहेथु देग्लाय रिजाल्टनि सायाव जों बारा सेटिसफाइ नङा। आरो जों जग्राफि साबजेक्टआव जायबायदि आसा खालामदोंमोन, जोङो जग्राफि साबजेक्टआव मोजां फिथाइखौ मोननो हायाखै। आरो MIL, Hindi MIL दङ, बे हिन्दी MILआव जों बारा मोजां फिथाइखौ मोननो हायाखै। थिग बेदिनो आसामिस MIL दङ, आसामिस MILआवबो बारा मोजां फिथाइखौ मोननो हायाखै। जोंहा बर' MILआव सानै फरायसुला फरायसुलिया लेटार मोनदों, 87 आरो 82। नाथाय आरो मोनबावनांगौमोन, एसे एसेयावनो एरायलांबाय। दा जोङो सानदो फैबाय थानाय समफोराव जों आरो फरायसुला फरायसुलिफोरखौ जों मोजां रोखोमै जोङो माने स्टाडि खालामनानै बिथांमोनखौ जों स्ट्रिक्ट खालामनानै बा टिचारफोरा माने एकदम माने गथ'फोरखौ गाइड लानानै माने आरो साबसिन खालामनांगोन। जिहेथु सेमोननि जिथु रिजाल्ट, बे लकडाउननि आबहावायाबो एसेबाबो नुवा दोङो, बे माने नुजाबाय थादों आरोखि। माने फरायसुला फरायसुलिफोरा फरायसालियाव फैनो बानाय, गारजेनफोरनि बिमा बिफानि खोथा लायै, ओमफ्राय किसुमान माने गाज्रि गाज्रि माबाथिं माने फरायसुला फरायसुलिफोरखौ जोङो मेक्सिमाम माने नुनो मोनदों। आरो बेनिखायनो जों ओरैबायदि स्ट्रिक्ट खालामदों, दाथ' अल अभार क्लासरुमाव जों CC camera fitting खालामबाय। आरो जों गारजेनफोरखौबो जों एसुरेन्स जों लादो, जुदि फरायनो गोसो दंबा फरायनांसिगोन, फरायनो गोसो गैयाबाथाय फरायसालिखौ गारनो हागौ। मानो होनबा जोंबो जों जायफोर खृष्टियान मिसनारिसफोर बायदि जों स्ट्रिक्ट खालामनांसिगोन। मानोना बिसोरो क्लास 8फोरावनो लाखिजोबो, बेनिफ्राय जायफोर मोजां गथ' बेखौल' मेट्रिक आनजादखौ होनो होयो। जोंना मा जायो, जोङो गाज्रि मोजां खोथा गैया, माने गाज्रिखौबो जों मोजां बानायनो सेस्था खालामो। बे सेस्थायावनो किसुमान गाज्रि गथ'फोरखौ जोङो नाजाबाबो नाजाबाबो जों मोजां खालामनो हाया। दा बाथ्राया बेनो। खिन्थु जोङो जुदि फरायसुला फरायसुलि जों जुदि दा गभर्नमेन्टनि जिथु पलिसि, बे पलिसियाव क्लास 8आव फेल खालामनाय मोनसे माबाया दोङो। बे हिसाबै जों क्लास 8आव एबार निस्सय जायफोर फरायसुला फरायसुलि एसे दुरबल, बे दुरबल फरायसुला फरायसुलिखौ जोङो थारैनो जों लाखिनाय जागोन। आरो जायफोरा मोजां गथ' बेखौसो जों क्लास 9निफ्राय 10आव प्रमसन होनायखौ जों मोनसे माबाखौ लागोन आरोखि। दा खोथाया जाहैबाय नैबे फरायसालिनिफ्राय जिहेथु जायफोर फरायसुला फराय डिस्टिंसन स्टार सिगां मोनलांखाबाय, बिथांमोना दाबो आसाम मेडिकेल कलेजाव डक्टर फरायनो दोङो, सिलचराव डक्टर फरायनो दोङो, जों जरहाटाव दोङो, जोंनि फरायसुला फरायसुलिफोरा इन्जिनियार फरायगासिनो, बेनो लखिमपुरावबो दोङो। थ' गुबुन गुबुन आरो इउनिभारसिटिफोराव जों फरायसालि गथ'फोरा दोङो, मेजर लानानै बा मा होनो बे मास्टार डिग्रि लाना दोङो, डिग्रियाव दोङो। थ' जायफोरा फरायो बेनिफ्राय फरायलांदों, थारैनो मोजां जादों। आरो आङो आसा खालामो जे बे फरायसालिनिफ्राय आरो मोजां जाबावगोन। आरो। बे सानस्रिनाय नोगोर सिमेन्ट हालामाव बे बाथौ मिसन स्कुल बा नैबे आहामबाराय बाथौ इंलिस स्कुल जायखौ जोङो लानाय जादों मुंखौ। थ' बेनिफ्राय जाहाथे आरो साबसिन ओंखारलाङो आरो जायगानि माने मान जिथु जायगानि मान सनमानखौ जों लाखियो। आसाबादि इयुनाव जोङो जुजिगोन, स्टेन्ड लाखिनो थाखाय जों जुजिगोन आरो बेनि थाखाय नाजागोन आरो साफ्रोमबो जों फोरोंगिरिफोर एलार्ट खालामनो जोंहा नाजागोन आरो आं गावबो नाजागोन आरोखि बेखिनि।